बारबा नै हामसिगोन दे खबा दे खबा बायस्रायो नालाय बेखौ होयोबा दे हामसिगोन दे नों हायाना गारनो रोङा ना नोङो खबखौ एबार खबा बायस्रासिगोन दे मोजां मोनदों खुगाजों हांला दे हांला हामसिगोन दे हांना नैबे उखुन्दै जोबजासिम दे उखुन्दै जोबबाथाय बन्द' खालामसिगोन दा गेस थांगासिनो ना नोंनाव उखुन्दै जोबजासिम दे बन्द खालामनांगौ बास हामसिगोनलै बाबा बार होगासिनो सिसानखौ बिराद खब जादों नालाय एकदम गारनोबो रोङा खबखौ नै बार होगासिनो नै मैया थिगसे गोबादों मोनायाव हामसिगोन ना दिनै ना बार होबायना हां लानो हानायनि खबा बायस्रानायनि फिसालानो नै गेस होगासिनो दे माने बिराद गगा गुजुनाय जादों नालाय माने एकदम फुरा माने गारनोबो हाया नालाय खब जादों ओमफ्राय नैबे खब बायस्राय जाहैदों बेखौ होयोबा आरो गेस होगासिनो आरो हां लानो हादों दे उखुन्दैसो गयोना बेखौ दांनानै हां लानो हासिगोन ना नोङो एबार बार होबायना खबखौ गारनो रोङा नालाय नोङो बाबा बेबि नालाय नोङो गथ' नालाय बेखायनो नोङो बार होदों दे गेदेरसो हां लानो हायोना हामसिगोनलै स्कुलाव थांनांगौ ना गाबोन हा नैबे उखुन्दै जोबजासिम दे उखुन्दै जोबबाथाय बन्द' खालामसिगोन दा गेस थांगासिनो ना नोंनाव उखुन्दै जोबजासिम दे बन्द खालामनांगौ बास हामसिगोनलै बाबा खुगाजों हांला खुगाजों